लोगोफोर आंनि मोनसे गुबुन भिडिअआव आरो दिनै आंजों दं सासे स्पेसियेल गेस्ट बिथाङा काराटे गेलेगिरि दाखालिसो जानानै थांनाय आल्टिमेट काराटे लिग जायखौ सर्टआव बुङो UKL बे UKL नि नर्थ इस्ट रिजननिफ्राय सासेल' सिलेक्ट जानो हानाय गेलेगिरि बिथाङा जाहैबाय निजोम बसुमतारी नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय खुलुमबाय दा नोंथांखौ आङो गिबि सोंथि हिसाबै सोंनोसै नोंथांनि बे गेलेनायनि जार्नि काराटे गेलेनाय बेखौ नोंथाङा बेसेसो बैसोनिफ्राय जागायदोंमोन बेनि बागै एसे बुंगौमोन नामा एक्चुअली प्रपार आंनि एजआ 13-14 इयार्सनिफ्रायनो आङो जागायदो एक्चुअली बेनि सिगां मालायनि खालामनायफोरखौ नायग्रोबाय थायोमोन नालाय आङो बेनि सिगांनो काराटेयाव जयनिं जायैनि सिगांनिफ्रायनो आं एक्चुअलि पार्सनेलि प्रेक्टिस खालामबाय थाखायोमोन आगोलनो न'आवनो ओमफ्राय बिदिनो अफिसियेलि हिसाबै क्लाबाव एडमिसन लाबाय एज 13-14 इयार्सनिफ्राय स्टार्टिं खालामदों आंनि बे फार्स्ट प्रेक्टिस काराटेखौ गामियावनो आरो दा नैथि सोंथि हिसाबै नोंथांखौ सोंनोसै दा बै उन्दै समनिफ्रायनो नोंथाङा 13-14 बोसोरसोनिफ्रायनो जागायदोंमोनबा गोबां गोलाव स्ट्रागल खालामनांदों नङा होमबा बेनि गेजेराव नोंथाङा नर्थ इस्टनिफ्राय बे UKL सिजन 2 आव सासेल' गेलेगिरि हिसाबै सिलेक्ट जानो मोनबाय नोंथांनि फिलिंसआ माबायदि बेयाव आं गावखौनो बहुत प्राउड फिल खालामो एक्चुअली बेयो सिलेक्शन प्रसेसआ बहुत माने हार्ड आरो टाफ जायो जाय प्लेयार सासे प्लेयार्सनि कमप्लिटलि माने एक्सपिरियेन्स आरो बेकग्राउन्ड आरो गासैबो चेक खालामो बेनिफ्राय माने बिदिनो मा होनो 500-600 गाहाम माबा जायो बेनिफ्राय माने सिलेक्शन खालामो 500-600सो गेलेगिरिफोरनिफ्राय गेजेराव सिलेक्शन खालामो बिदिनो 30-25 एसे प्लेयार सिलेक्शन खालामो माने गोबां सालिख'नाय जायो थारमाने बहुत माने माबा जाहैयो बिदिनो थांदों नर्थ इस्टनिफ्रायबो थांदोंब्लाबो सिलेक्शन मोनाखै प्रपार आंल'सो माने मेन टिमाव सिलेक्शन मोनदों नोंथाङाल'सो जिहेतु मिथिखानाय नोंथाङाल'सो हारसिं नर्थ इस्टनिफ्राय सर्ट लिस्टआवबो फैयाखै थारमाने केम्पनि थाखायबो माने सर्ट लिस्टआवबो सिलेक्शन जायाखै बहुत मानसियानो आंल'सो जादों मेन माने बेसिक्स आरो मा होनो जेनेबा डिसिप्लिन इनि मा एक्सपिरियेन्स बेखौ नायनानै सिलेक्शन खालामनाय जायो UKL नि सेकेन्ड सिजन गेलेबाय नोंथाङा बिनि आगोलावहाय नोंथाङा नेसनेल इन्टारनेसनेल मा खेलाफोर गेलेफोरखो आरो मा मेडेलफोर मोनबोखो बिनि बागै एसे बुंगौमोन नामा आङो अल आसामाव 19 टाइम्स प्लास जाबाय बेयाव कन्टिनिउवासलि 3 टाइम्स बेस्ट प्लेयारबो मोनदोंमोन बेस्ट फाइटार खनथाम कन्टिनिउवासलि बेस्ट फाइटार आसामाव आरो जेरै आन्डार मा होनो 7 इयार्सनिफ्राय जेनेबा सिनियरावलागि जिखिनि खेला मोनसे जायो बे टुर्नामेन्टआव गार्लस सासे बयस सासे बेस्ट फाइटार लाखियो बेयाव कन्टिनिउवासलि आङो अल आसामाव खेबथाम बेस्ट फाइटार मोनदोंमोन बेनिफ्राय 20 प्लास जाबाय आङो माबा नेसनेलावबो नेसनेल चेम्पियनशिप जेरै स्कुल गेम 20 प्लास नायनांगोन बेखौ बावलायलांबाय थारमाने लिस्टआव नायनांगोन बहुत गेलेदो बेनिफ्राय बिदिनो इन्टारनेसनेल लेभेलावबो गेलेदो बिदिनो नेपाल बेनिफ्राय वर्ल्ड चेम्पियनशिपआवबो थांदोंमोन आङो इण्ड'नेसिया रिसेन्टलि आरो एसियान गेम्सआवबो अलरेडि सिलेक्टेड जाबायमोन थांनोल'सो गोनांमोन बेयावबो किसुमान अफिसियेलिनि प्रब्लेमनि थाखाय बिदि माबा जालांबाय बेबो दा नोंथाङाथ' बुंखांबाय 20निबो बारा गेलेबाय 20आथ' बुङोबा खमसो जागोन 20नि बारा आङो 20खौनो बुंथ'बाय 20 प्लासखौनो बुंबाय बैयाव नोंथाङाथ' गोबां रांखान्थिनि बिथिङाव फैयोबा खरसानि बाथ्रा फैयो गुबुन जायगायाव खेला गेलेनो थांनाय माने खरसानि बाथ्रा फैयो बे खरसाखौ न'खरनिया माबोरै सापर्ट खालामो ना गुबुन माबेबा सर्सनिफ्राय मोनो ना मा बेखौ नोंथाङा एसे बुंफोरना होदो सर्सआ एक्सुवेलि न'निफ्रायनो मोननाय जायो मोननाय माने बिदिनो थोस्लिब मास्लिब थांनाय जायो किसुमान बुस्थुआ मा जाहैयो नांगौ बुस्थुखौ लाया किसुमान माने खरसा खालामनांगौखिनिखौ खालामा माने खम बाजेटाव थाङोमोन ओरैनोथ' दा नेचार गेलेनो थांबा ओरैनो 8,000-9,000 खरसा जाखायो मिनिमाम बिदिनो न'निफ्राय बिदिनो बुथुमना हरो साइडनिफ्राय बबेबा धार लायो मालाबा ओरैनो हाजिरा जानाय फैसा जमा थानायफोरखौ लाना थाङो खिन्थु आं बुहुत माने खमाव सोलियोमोन आरो जेरै बोथिथाम जानो गोनां बोथिसे गाहाम जायो मालाबा बिदिनो थांनायाव फैनायाव बिदिनो एडजास्ट खालामनानै माबा खालामो लोगोफोराबो बहुत हेल्प खालामनो मोनदों आंखौ माने बहुत लोगोफोरा हेल्प खालामनो मोनदों मालाबा टिकेट दाननो हायिफोरावबो लोगोफोराबो दाननो हायोमोन बेफोर बहुत हेल्प जादों हेल्प खालामनो बेफोरबायदि हेल्पखौ खालामनाय मानसिफोरखौ आं दिनैसिम बावगारनो थायाखै आरो बावगारनायबो जानाय नङा बावगारनो हानाय नङा आरो बहुत हेल्प खालामदों न'निफ्रायथ' थोजासेथ' माने बिदिनो रांखान्थिहाय आं मोनसे सोंदेरना होनसै जेनेबा न'निफ्राय थोजासे रांखान्थि हरनो हाफ्लाङाखैबाबो 30% हरोमोन आरो जेनेबा बाखि आं जेनेबा नोंथांनि आइ बाबा बिमा एबा बिफाया माबायदि सापर्ट होदों मरेलि मेन्टेलि माबायदि सापर्ट होदों फुल सापर्ट खिन्थु माने फाइनान्सियेलाव थालाङो अब्लाबो आङो माने आं थालांनो हाया
आं जिखिनि टारगेट दं आंनि जि माने टारगेट जिहेतु फुलफिल खालामनांगोन नालाय आं बेनि थाखाय आङो न'निफ्राय बेसे फैसा हरनो हादो हाया बेखौबो आं नाया जिखिनि हागो बेखौथ' हरखायो बांसिनानो हरनो हायामोन आरो आङो माने बाहेरनि लोगोफोरानो बांसिन सापर्ट खालामोमोन न'निफ्राय बहानिफ्राय हरनो बेबो मोनसे माबाखा आंबो मिथिखागोन नालाय बिदिनो जि मोनो बिदिनो माने थाङोमोन आरो आङो नोंथाङाथ' जिहेतु सिलेक्ट जाखांबाय बिनि उनाव बै गोदोर खेलानि मोनसे क्लाब नङा होमबा जा पान्जाब फाइटार बेयाव जइन जाखांनायनि उनाव मा रोखोमनि डिसिप्लिन बा मा डाइटिं जानाय लोंनाय मा मेनटेन खालामनांगौ जायो बेफोरनि बागै एसे बुंदो आरो जोंनि इयुन जोलैखौबो एसे बुंनानै होदो माबायदि जानांगौ लोंनांगौ माबायदि थानांगौ माबायदि डिसिप्लिन मेनटेन खालामनांगौ नोंथाङा एसे बुंफोरना होदो डिसिप्लिना बेनो फार्स्ट टाइमथ' मबाइलखौ जों मोनखाया जोंनि मबाइलखौ गासिखौबो लाखिना दोनो 24 घन्टायाव बिदिनो आधा घन्टासो सालायनो मोनो बेबो हरनि माने मा जायो प्रेक्टिस टाइमाथ' जोंनिया बांसिन मर्निं इभिनिं जायो मर्निंआव जायोबा इभिनिंआव जाया इभिनिंआव जायोबा मर्निंआव जाया बिदिनो बेलासियाव जायो 7टानिफ्राय बिदिनो 1टासिम गाहाम जायो बेनिफ्राय मर्निंनिया बिदिनो 7टानिफ्राय बिदिनो 12टा 1टासिम जायो बिदि जायो बिदिनो जानाय लोंनाय डाइटिंआ बहुत मोजां माने फुंफोराव ब्रेकफास्टफोराव होयो बिदिनो माने मा होनो आलु रुनाय गोथां माने स्पेसियेल आरो मोजां दाइरिफोर मोनसेबो माने गाज्रि नङा जेनेबा मोजांखौ आरो देहानि थाखाय जे नांगौ माने नेचारेल डाइट आरो जेरै पालेंफोरखौ जोङो गोथाङै जानांगौ जायो गाजरफोर बिटफोर बिदिनो आपेल थायो बिदिनो थालिर दालिम बादाम बेफोर थायो जानायफोरा मोजां डाइट टाइमिंआव होयो मोजां डिसिप्लिन हिसाबैबा आरो गेजेरावनो सोंदेरनोसै डिसिप्लिन हिसाबैबा जेनेबा सापस नोंथाङाथ' गुबुन जायगायावसो प्रेक्टिस खालामहैनांगौ नङा होमबा सापस हमनानै ला शपिं मल मोनबाय शपिं मलाव हाबलांनोसै दे बिदिफोर हायो ना हाया बिदि जोंखौ बिदि होआ मानोना थाङो रुमनिफ्राय ओंखारो डाइरेक्ट प्रेक्टिसनिफ्राय फैयो डाइरेक्ट रुमाव बिदि माने बांसिनानो मोना जोङो बाहेरायाव थांनो माने बहुत खम आरो दाथ' नोंथाङा माबायदि डिसिप्लिन मेनटेन खालामनांगौ जायो आरो जानाय लोंनायनिफ्राय बा थानायनिफ्राय बेफोरखौ खिन्थाखांबाय दाना नोंथांनि UKL सिजन 2 आव गेलेनाय आल्टिमेट काराटे लिग सेकेन्ड सिजन नैथि सिजन बेयाव गेलेनाय बिनि एक्सपिरियेन्सखौ एसे आंनि भिउवार्सफोरनो फोरमायना होदो सारा बेथ' माने बहुत आं निजिनो गावबो बिदि गेलेफेराखैमोन नालाय फार्स्ट सिजनावथ' मोनासै किसुमान माबानि थाखाय सेकेन्ड सिजनाव गेलेबाय मोनबाय माने साननानै मोनाखि माने निजेखौनो माने बोरैबायदि हेपि माने निजेखौ माने प्राउड फिलबो खालामो माने इमान नाजानायनि गेजेरजों जे आङो दिनै लाइफआव फैदों माबायाव मा होनो आंनि गेमा जे लाइफआव फैदों लाइभ टेलिकास्ट माने साननानै आरो माने गोसोजों माने बुंनो हायि बायदि माने निजेखौनो माबा हेपि माने इन्टारेस्ट मोनो आरो गावखौनो गाव बे आल्टिमेट काराटे लिग सिजन 2 बे एक्सुवेलि आल्टिमेट काराटे लिगआ माने गोदान मोनसे फर्मेट बियो स्पर्ट्सनि काराटेनि माने स्पर्ट्स काराटे आरो बे आल्टिमेट काराटे लिग माने डिफारेन्स दङ माने स्पर्ट्स काराटेजों माने मिलाया बे बुस्थुआ बियो आल्टिमेट काराटे लिगानो एक्सट्रा माने गोदान मोनसे फर्मेट खायो बहुत माने बुंनानै बुंख' हायै माने एक्सपिरियेन्स मोनसे आंनि लाइफआव इयो फार्स्ट टाइम माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं जे माने बर' मानसि आंल' हारसिंल' आं बेबो नर्थ इस्ट रिजननिफ्राय नोंथाङाल' हारसिं आंल' ओमफ्राय आसामनिफ्रायबो आंल' बेबो आं बर' हिसाबै माने गावखौनो बहुत माने गोग्गानाय मोनो आरो प्राउड फिल खालामो आरो आं सिनायथिखौ खदाय बर' हिसाबै होयो खदाय बुङो नों मा मानसि होनबा आंखौ माने बर' हिसाबै होयो सोरबा गुबुन मानसिया बुङो जेनेबा बिदिनो झारखान्डफोरनिया मुम्बाइफोरनिया बुङो नेपालनिफ्राय फैदो नामा मा होननानै आं बर' आं आसामनि माने जों आसामनि बर' माने आसामाव बर' होनबानो जोंखौ सिनायो नोंथांनि सिनायखौ नोंथाङा बिदि होयो आरो आं बांसिन बर' बिनि थाखाय आरो नोंथांखौ आं गेजेरावनो साबायखरबो बावनो सानो खारन आंबो सासे बर' आरो बर' होननानै नोंथाङाबो इमान गिदिर लेभेलाव माने सिनायथि होदों बिनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर नोंथांसिम नैबे दा जानानै थांखांनाय जा UKL सिजन 2 बेयाव थारमाने टस खालामनाय बा लटारि सिस्टेमा एसे आलादामोन आरो जेराव मोनफ्रोमबो टिमनिफ्राय सासे सिख्ला एबा हिन्जावसा गेलेहोयोमोन नङा होमबा बैयाव दा आं सोंनो थाङो हिन्जावसाफोरनि स्कपखौ नोंथाङा एसे फोरमायगोन नामा हिन्जावसाफोराबो बिदि गेलेनानै
बहुद स्कप दोङो दा जोङो फैसाखौ टस खालामोना टसनि जायगायाव दा गार्लसफोरखौ हिन्जावसाफोरखौ बुलायहोयो बेयाव जायनिया स्करा बांसिन जायो बेनो उइनार जायो बे उइनार जायोबा बेयो हबे टिमनि पान्जाबनिबा पान्जाबनिया जुदि उइनार जायोबा जों पान्जाबा फार्स्ट एटाक खालामगोन बिदि जाहैयो आरो बेनिफ्राय बे 3 इयार्सनि गेजेरावनो गार्लसफोराबो सेम फर्मेटआवनो गेलेगोन सेम बे जों जेरै बयसफोरा गेलेदोंना सेम फर्मेटआवनो गार्लसफोरनियाबो 3 इयार्सनि गेजेरावनो बिसोरनियाबो सेम नेक्स्ट कामिं 3 इयार्सआव कामिं 3 इयार्सनि गेजेराव बिसोरनियाबो बे लाइफ टेलिकास्ट सेम गेम सेम प्रसेस सेम जागोन बेनि थाखाय जुदि दानिफ्रायनो जुदि मोजाङै प्रेक्टिस खालामोबा स्पर्ट्स आरो बे इउकेएल नि फर्मेटआ बहुत बेलेग जुदि इउकेएल नि थाखाय दा नर्थ इस्ट आरो आसामावनो बुंनो थाङोबा आंल' होननाय बायदि नोंथाङानोल' मोननायनि प्रसेसखौ नोंथाङा एसे मोजाङै गुवारै बुंफुरना होदो जाहाथे जोंनि यंगस्टार्स जायफोर बिथांमोना गेलेबाय थायो बिथांमोनाबो जाहाथे स्कप मोनहैनो हायो नोंथांनि बायदि गेलेहैनो थाखाय बेनि प्रसेसखौ नोंथाङा एसे मोजाङै फोरमायना होदो जाहाथे आंनि भिउवार्सफोरा मोजाङै मिथिनानै मोनो बेनो आरो दा मा होनगोन जेनेबा नर्थ इस्ट आरो आसामावनो बर्तमान आंल'सो दङ नालाय बेयाव सिलेक्सन मोननो आरो बेयावलागै थांनोबा खस्थ' खालामनांगोन बहुत खस्थ' खालामनांगोन जि बुस्थुआनोखि माने काराटेयाव बेसिक्स नायग्रोयो बेसिक्सआ जेब्लासिम क्लियार आरो पारफेक्ट आरो माबाया जाया अब्लासिम माने बे सिलेक्सन मोनखाया बेफोर फर्मेटखौ दा हमना ला जोंनि लकेल एरियानो जा जोंनि आसामावनो जा सोरबाफोर दा बे फर्मेटआव थाङोबा जेनेबा खाथि हिसाबै आंदो कन्टेक्ट खालामनो हागोन जेनेबा आंदो प्रेक्टिस खालामोबा हागोन दा हमना ला डाइरेक्ट बिसोरनिफ्रायबो माने मानसि लेंहरनानै खालामनो सानबाबो हाया मानोना अलरेडि जों सिनियर टिमा दंखायो ओंखायनो दा लकेल प्लेयार्स दंखायो नालाय बिसोरनि थ्रुयै थांनांगोन आरो थाङोबा बिदि डाइरेक्ट माने सिलेक्सन हैनो नागिरबाबो मोना आरो हानाय नङा मेन बेसिक्स पारफेक्ट जायागौ माने बेयो सिलेक्सनावनो माने गाखागोन मोनहैनायानो नंखाया थारमाने आथियावनो गालांखागोन ओंखायनो आंदो नङाबाबो जेनेबा हमना ला बेलेग स्टेटनिफोरजों जुदि कन्टेक्ट खालामनानै जुदि हायोबा जेनेबा सोरबाफोर इन्टारेस्टेड गोनांफोरा जेनेबा बयसानो जा गार्लसानो हागोन आरो माने एजदो बाथ्रा गैया जेनेबा 13-14 एजनिफ्रायबो नों खेला गेलेनो हागोन बे माबाखौ इउकेएलखौ बैसोदो बाथ्रा गैया 15 बोसोर जाथारनांगोन होननाय बाथ्रा गैया सिनियर जाथारनांगोन होननाय बाथ्रा गैया बेयाव माने बेसिक्सनि सायाव डिपेन्ड जायो जुदि मोजां प्रपार माने बेसिक्स आरो मोजां माने किक पान्च स्टान्स बेसिक्सफोरा क्लियार जेब्लासिम जाजोबो ना अब्लानो माने सिलेक्सन मोनो बे बुस्थुआ बिदिनो आखि माने आं माने इमान खेला गेलेबाय इमान माबाबाय इदिबो नंद्राया थारमाने प्रपार काराटे जानांगोन बे प्रपार टेकनिक बेसिक्स पुरा पारफेक्ट जानांगोन बे आर्टखौ रोंनांगोन मोजाङै पारफेक्टलि अब्लानो सिलेक्सन मोनगोन ओमफ्राय माने बैसोदो बाथ्रा गैया बैसोदो कुनु हमना होनाय जायखिजाया बैसोनिबानो जागोन माने जाय मानसिया प्रपार माने बेसिक्स रोंगो माने इयो जेखैबाबो माने इयो गेलेनाय ओंखायनो मेन माने बेसिक्सनि सायाव बांसिन नोजोर होयो आरो बैसोखौ नाया जाहैयो आरो दा नोंथांखौ गेजेरावनो सोंबावनोसै बै जा नोंथाङा गेलेनानै फैबाय इउकेएल आल्टिमेट काराटे लिग सिजन 2 बेयाव नोंथाङा जोबोद गिदिर एचिभमेन्ट गोनां प्लेयारफोर अपोनेन्ट हिसाबै मोनदों नङा होमबा बिनि सबसे गिदिरसिनखौ बुंगोन नामा सोर सासेया गिदिरसिन अपोनेन्ट नोंनि बबेबा गिदिर टुर्नामेन्ट बा माबा इभेन्टफोराव गेलेफेरनाय बिदि बुंगोन नामा जेनेबा जिमान फरेनार्स फैदो फरेनार्सफोरा जाबाय साफ्रोमबो वर्ल्ड चेम्पियन दा जोंनि पान्जाब टिमनियानो जाबाय डेभिडआ जाबाय अलरेडि 5 टाइम्स 6 टाइम्स वर्ल्ड चेम्पियन खायो गासैबो प्लेयार्सआनो थारमाने मिनिमाम माने 2 टाइम्स 3 टाइम्स वर्ल्ड चेम्पियनानो गोजाखा मोनफ्रोमबो टिमाव फरेनार्स गार्लस सासे बयस सासे थाखायो बिसोर गासैबो वर्ल्ड चेम्पियनानो गोजा माने 1 टाइम 2 टाइम्सआथ' माने नर्मेलखा माने 3 टाइम्सआथ' कम्पालसरिखा थारमाने बांसिनानो माने 2 टाइम्स 3 टाइम्स वर्ल्ड चेम्पियनानो गोजाखा बेयाव बिदि आरो माने गासैबो चेम्पियनानो गोजाखा आरो चेम्पियन गोजा होमबा नोंथांमोननि टिमाव थानाय बै समायना सिख्लाया बबेनिमोन आफगानिस्ताननि ना बिथाङाबोथ' वर्ल्ड चेम्पियनानो जाखागोन अबभियासलि नङा होमबा दा नेक्स्ट कुइसन हिसाबै नोंथांखौ सोंनोसै आङो जिहेतु सिजन 2आ जोब्बाय नोंथाङा बेयाव बेस्ट फाइटारबो मोनसे मेटचाव मोनदों नङा होमबा बेनि उनाव दा सिजन 3 नि बागै सोंसै आं नेक्स्ट सिजन 3 थ' फैखागोन नङा होमबा फैगोनब्ला मालानिफ्राय स्टार्ट जागोन बा बेयाव सिलेक्सन प्रसेसा माबायदि जागोन बेखौ एसे सिजन 3आ आगस्टनि सिगां जागोन बेनिफ्राय 2022 आगस्टनि सिगां जागोन ओमफ्राय जोंनिया दा ट्रेनिंआ जानुवारिनि 3 तारिखनिफ्राय स्टार्टिं जाखानोसै बेनिफ्राय गेजेरावनो 28 निफ्राय 30 सिम गोदान मोनसे प्लेयार्स फ्रेश प्लेयार्स माने सिलेक्सन खालामगोन बे लखनौआवनो जागोन बे इकाना स्टेडियाम जियाव IPL टिमा थायो
बेयावनो सिलेक्सनाबो जागोन 28निफ्राय 30 जोंनिया दा जिखिनि दा गेलेलांखांनाय प्लेयार्स बिसोरनिया दा अलरेडि जोंना ट्रेनिं केम्पआनो जानुवारिनि 3 तारिखनिफ्राय स्टार्टिं प्रेक्टिस जागायखासिगोन केम्पआनो माने जाखासिगोन अलरेडि लिस्ट फैखाबाय जाखासिगोन दा आरोबाव आरो एबार नोंथाङा बै पान्जाब फाइटार्सआवनो गेलेगोन ना गुबुन माबाजों कन्ट्रेक्ट जानानै दं कन्ट्रेक्टनि बागै एसे बुंदो नोंथाङा दाथ' पान्जाबावनो गेलेगोन होननाबो बुंनो हाया मानोना इउकेएलआव जिहेतु मोनसे गिदिर माबा बेनि सायाव दिपेन्ड जागोन दा बबे टिमनो हरगोन दा बबे टिमाव माने सिलेक्सन खालामगोन बेबो माने माबानि सायाव जायो बर्डनि सायाव जायो बिसोरो बे माने पार्मानेन्ट मोनसे टिमजों माबा जाना थाया दा बर्तमानाव एबारनि माबायाव माने पान्जाबावनो थाथारनांगौ बिदि गैथ'वामोन दा नै जि प्रसेस जागोन बेयाव बबे मोनसे टिमाव थांगोन बेयाव बुंनो हाया मानोना एबार 6टा टिममोन ओमफ्राय दा एबार माने 12टा जागोन टटेल होमबाथ' खेलाया देरगासिनो दं नङा होमबा 12टा जागोन दा 12टा टिम जायोबा दा इयाव बबे टिमाव जागोन बबे टिमा दा 8 जागोन बेखौ मोजाङै मिथिया नालाय दा बे माबानि गेजेराव जागोन आरो सिलेक्सन प्रसेसनि गेजेराव जागोन दा बबे टिमाव थांनाय जायो जाया दा नोंथाङा बुंबाय जिहेतु मोन 12टा टिम जागोन गोदान टिम फैदेरगोन एबारथ' मोन 10ल'सोमोन नङा होमबा मोन 10 बैयाव मोननो हागोन ना हाया बायदि जोंनि हागोन दा मानसिफोरा दा मोजाङै प्रेक्टिस खालामदो आंनि आन्दारनिफ्रायथ' दा जोंनि क्लाबनिफ्राय मोनथावथाव दङ साब्रै साबासो दं हिन्जावसाफोराबो बे प्रमटारनिफ्राय मोननांगो मानोना मोजां दङ नोंथांनि एरियानिफ्राय थारमाने मोनथावथाव दङ आरो मोनगोन साथाम साब्रैयाथ' मोनगोन आरामसे मोनखागोन मानोना आंहाबो कनफिडेन्स दङ ना मानोना बे सिलेक्सन प्रसेसा माबायदि जायो जाया आं बेखौ मोजाङै मिथिखायो अलरेडि मोनखांखाबाय मिथिखायो बेनि सायाव एक्सपिरियेन्सबो दंखायो दा फैयै जोबहांबाय बेयाव मोनसे सोंथि सोंसै गाज्रि दामोन जिहेतु जोङो गेलेबायबो खस्थ'बो खालामबाय नोंथाङा गेलेनानै माबायदि मुलाम्फा जादों बा रांखान्थिहाय बा नोंनि सन्माननिफ्राय बेफोरनि बागै एसे बुंदो बा एसे खामायनायनि बागैबो बुंदो राङाथ' बिदि जायो मोनसे कन्ट्रेक्ट जायो बेयाव हमना ला बे मोनसे टुर्नामेन्टनि गेजेराव एसेबां एमाउन्ट मोनसे थायो बे एमाउन्टखौ नोङो खेबसेनोबो लानो हायो वान टाइमबो लानो हायो नोङो मान्थलि बेसिसावबो लानो हायो आं मान्थलि बेसिसाव लादो मोजां आरो एसे गैद्राय नङा मोजां जायो बेयाव बहुद मोजां आरो माने नोंथाङा जोबथारनायाव बुंदो आंनि भिउवार्सफोरनो खिन्थादो बा जाय उन्दै फैनो गोनां सेंग्रा सिख्ला जाखांफुनाय बिथांमोनखौ खेला गेलेनायनि थ्रुयै मानसिया जिउआव साक्सेस जानो हायो बिनि बागै एसे बुंदो आरो मोजां लामायाव फैनो थाखाय एसे बिथोन होदो नोंथाङा आंनि भिडिअनि जोहै आंहा जेरै टारगेट दङ मोनसे मोजां गिदिर प्लेयार जानो आं मोनसे टारगेट दंखायो सिमां दंखायो आं जेरै दा आंनिया जास्ट माने स्टार्टिंसो बुंनो थाङोबा बे आं दा सिजन 3नि थाखाय बहुत माबा प्रिपारेसन खालामबाय दङ खिन्थु हायो दा बिदिनो आरो जुदि बेलासे टाइम मर्निं टाइमखौ जुदि ओरैनो एगारस्लाय माने स्कुलनिफ्राय क्लास जोबनायनि उनाव ओरैनो थास्लाय माने बा मबाइल आथिखालावथ' सोंदेरनाय जाबाय गाज्रि जामोन आथिखालावथ' फ्रि फायार बा माबि पाबजि बिदि बायदिसिना गेम गेलेनानै बा मेसेज सोरदोबा फन रायलायलाबायनानै थानाय नुयो नङा होमबा बिथांमोनखौ एसे बेफोराव ओरैनो माने ब्रेनखौ इउज खालामस्लाय फिजिकेलि बहुत उइक माने प्रब्लेम जायो जाय मानसिया मबाइलाव थाबाय थायोना गेमाव माने ओरैनो मबाइलाव गेम गेलेबाय थायोना फिजिकेलि आरो मेन्टेलि बहुत माने प्रब्लेम जायो दुरबल जालाङो दा जुदि प्रेक्टिस खालामोबा माने मेन्टेल आरो फिजिकेलि स्ट्रंबो जालांगोन लोगोसे माने दा जेरै आं लिग दा हमना ला आं बेखौल' बुङा काराटेल' खालाम होननानैबो बुङा जेरै हमना ला बेलेग खेला दङ जेरै खारनाय बारनायबो दङ फुटबल भलिबल काबादि बेफोरावबो एक्टिभ था जुदि काराटेयाव फैयोबा काराटेयावबो गेलेनो हागोन बिदि नङा कि माने जास्ट टाइम पासनि थाखाय नङा प्रेक्टिस खालाम मोजाङै गोसो होना जि आधा घन्टा 1 घन्टा प्रेक्टिस खालामो गोसो होनानै बानाय माने फिउचार दङ गासैयावबो फिउचार दङ माने बेखौ बुंनो थाङा कि माने फैबाय थानायनि बोथोराव बहुत मोजां दा बहुत स्कप दङ दा जेरै लिगा मोनसे बहुत गिदिर प्लेटफर्म दा इयाव हमना ला इउरपनिफ्राय फैदो मानिफ्राय फैदो बहुत बेलेग कान्ट्रिनिफ्राय फैदो दा हमना ला जोंनि इण्डियानिफ्रायबो अलरेडि मेन प्लेयार्स हिसाबै थायो माने बहुत फिउचार दङ आरो गथ'फोरा ओरैनो टाइम पास खालामना थास्लायस्लाय माने ओरैनो माने माबा खालामस्लायस्लाय जोंलाय मा 24 घन्टायाव 24 आवार्सनि गेजेराव जोङो 1 घन्टा फिजिकेलि जुदि खस्थ' खालामोबा जोंनि बडि आरो जोंनि माइन्ड आरो मेन्टेला जेनेबा माबोरै जागोन स्थिर जायाना दा हमना ला जों जायो जि लोङो बे बुस्थुआथ' जोङो प्रेक्टिस खालामनाय लोगो लोगोनो माने नाङि बुस्थुफोरा जोंनिया गोलोमदै फैमाखै बहुत बुस्थु माबा जालाङो माने फिजिकेलि बहुत स्ट्रं जायो जों प्रेक्टिसाव थायोबा खालामनांगो एक्सुवेलि ओरैनो थास्लायस्लाय माने बहुत मोजां बेमार आजार बहुत खम जायो
जेरै दा गार्लसफोरा जाबाय बयसफोरा जुदि मोनसे बेमार जायोबा गार्लसफोरा मोनबा गाहाम बेमार जायो बेफोर बेमारा माने अट'मेटिकेलि हारसिंनो माने गोमालांजोबो बेनि थाखाय माने गार्लसफोराबो गोसो होनांगो बुहुत गार्लसफोराबो गोसो होनांगो बयसफोराबो साननाय हनाय मोनसे स्थिर जालाङो प्रेक्टिस खालामबाय थायोबा एसे फिजिकेलखौबो फरायनायल' नङा फरायनायजों जास्ट माने फरायनायल' थाबाय थानाङा माने बिदिनो जायखिजाया प्रेक्टिस खालाम जायखिजाया आरो य'गायानो जा खारनाय बारनायानो जा कारातेयानो जा प्रेक्टिस खालाम फिजिकेलि माने एक्टिभ थाखाथारनांगो नङाबा थारमाने जों जास्ट फरायबाय थालांबोल' माने जाया फरायबाय थाबा जाया माने जिखिनि फरायबाय थानाया जिखिनि बांसिन मोजाङै फरायनो हायोना जुदि प्रेक्टिस बाङाय वर्कआउट खालामबा बांसिन आरो माने निजेबो माने आपग्रेड मोनबावगोन कि माने आं माने गोसोआव थानो हानाया बांसिन जादों एसे माबा स्ट्रंसिन जालांबावसिनो आरो लोगोफोर नोंथांमोननो एसे जाबाबो जायाबाबो बिथां निजोम बसुमतारीजों एसे फिसा इन्टारभिउ लानानै देखायबाय जुदि नोंथांमोना जोबजासिम नायबायब्ला आंनि भिडिअखौ लाइक होलांदो आरो जाहाथे बिथां होननाय इनफरमेसनफोरा जोंनि यंस्टार्सआ मोनो बिनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामना हो भिडिअखौ आरो नोंथाङा जोबथारनायाव आंनि साबसक्राइबार बा नायगिरिफोरखौ मा होननो सानो आं दा दारुदिखौ बुंगोन जोबोद गोजोननाय थाबाय मानोना आंबो मैयासो मोनफैदो दिनै खबर लाफैदो मोनसे इन्टारभिउ लाफैदो आं बहुद गोजोननाय मोनदों आरो जोबथारनायाव मोनसे सोंबावनोसै गाज्रि जामोन गेजेराव बुंथिनाय जाबाय गुबुन मिडिया जोंनि मेन स्ट्रिम मिडियाफोरनिफ्राय सोरबाफोर फैदोंमोन नामा निउसफोरनिफ्राय गैया जेबो बर्थमान गैथ'वा जोबोद गोजोननाय मोनदों आदा आरुदिनिफ्रायबो गोजोननाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो बुङो अननानै साबसक्राइब खालाम सोरबाफोर मोजां मोनोब्ला भिडिअफोरखौ नायनानै जोंबो एसे गोजोननाय मोनगोन खुलुमबाय बिदिब्ला नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों